आबै आबै अनजालु आबौ आबै आङो अम्बिखियारि अनजायालाय गैयाहाय आबौ सोर बुंनाय बिसोर जोंहानाव दङ होननानै गैया मालाबानो थांदों बिसोरो सानसेल' हर थानानै थांखादों नोंखौ गिनानै बिनि उनाव बिसोरो सानसेबो फैयाखै मोनथिगौ ना नोङो साला नागिरनो गारै आंनियावसो सोंनो फैदों आं गैया होनना बुंखादोंआनो माथो नागिरै थां गथ' सानैखौ नागिरै थां अबावबा आलाय सिलाय जाना दङ आबै गिनाङालै नों आंखौ गिदों नामा आं जेबो खालामा दे आं बिसोरखौ लांगोनसो मोनबाथाय गैयाहाय बेथो आंनि न'आव फैयाखै बिसोरो फैदोंमोनबाबो सानसे थानानै थांदों बेबो बेसेबा गोबाव जाबाय फन हरबाबो नांला नोंनि उतपादावनो बियो मबाइलखौबो माबाला खोना खिजानिबा नागिरै थां गथ' सानैखौ मोनथिबाय आबै थगायनाङा दे दङबा दङ होनना बुं आं कसमलै आं सोमाय लादों आं बिसोरखौ जेबो खालामला आरो अनसायनि फारसेबो आंहा रागा जोंनाय गैला औ सानसे समाव रागा जोंदोंमोन नोंबोथ' रागा जोंदोंमोन नाथाय दा गैला गैयाहाय मा बाथ्रा बुंबाबो बुजि मोना गैया थां बेनिफ्राय गैया होनबाबो बुजि मोना आरो फोथायाखैबा नायथां न' सिङाव हाबनानै होनबा अबाव थांखो बिसोरो आबै सोर दंबावो बिसोरनिया अम्बिखिनियाबोथ' रावबो गैया आंलाय मा मोनथिगौ नागिरै थां सानैखौबो माबा अबस्था जाना दङ सानैबो आरोबा थांना दंना गैया जेबो गेरेन्टियानो गैया नागिरै थां आं दा अबाव नागिरनो आबै नोंनिबा बिसोर अबाव थांनो हागौ बुंनाय बे खोथाखौ आंसो नोंनियाव सोंनांगौमोन मोनथिबाय अबाव थांखौ बिसोरो आंनो नांगौ बिसोर सानैखौ आंनो माबार नागिरना होफै जागोन दे आबै आं नागिरगोन आं नागिरगोन नङा नागिरथारनांगोन नोङो माखौ नायबाय थाखो थां आंनि न'निफ्राय ओंखारलां गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों मा हिनजाव गिबिखौ मोनफिननायखाय दासो नांगौ जाफिनबाय नामा लांनानै आलाय सिलाय खालामनो नागिरदों नामा आं आलाय सिलाय खालामालै आबै आरो आंनि हिनजाव गिबिया बेफोरबायदि नङासो जागोन ओरैनो डायलगसो बेफोरो मोनथिबाय जिखि जाया आंनि आयंखौ नोङो नागिरना होफै आंनो थांदो थां माखौ नायबाय थाखो अबाव नागिरना मोनगोन आं दा बिसोर सानैखौ माबोरै दङ बिसोर मोजाङै दंना गैया गिनायसो मोनसोबाय आं सानैखौबो पापिया फानो ओंखारलायदोंमोन दासो नागिरनो फैदों बेयाव आनो थांनो होनाय नों हामजोखौ आयै आं थांना होनबानोखि आंनि खोथा लागोन नामा बिहामजोआ बेसेबा बादा होखादोंमोन आं थांना होननानै गैया थेवब्लाबो बाथ्राखौनो मानिथारा मानो थांनांगौ देनाय फाग्लिया बिमाया जुदि उदैफोरावनो बुना होनांगौबा मा जागोन देनाय आंनि गथ'आसो अबा दुखु मोनगोन दा जुदि बुना हरोबा मा जागोन खस्थ' मोनगोन ना आंनि गथ'आ बाजैयालाय अबाव जोंनि खोथा लानो जोंनिखौथ' लाखाया देनाय थेवब्लाबो आइनिखौथ' लानांगौ ना आइखौथ' बियो जेबोखौनो साना आं गिनायसो मोनसेबायलाय आयै गब्लि थांनाय लामासिम नायहैनाय फेन गैयाबानो बियो बिमानियाव बिहैनांगौ जाबाय आरो बिमाया बिखौ एसेबो मोजांखौनो मोनला थैनायानो थांला मानो थांनांगौ बियो फेन नङा माइबा बायना होगोन बियो बुजानासो हरजागोन मोनथिखागौआनो माथो बिमाया एसेबो मोजां मोना होननानै थेवब्लाबो माखौ साननानै थांदों बियो बेलाय बाजैया फैबाय नै नुदोंना आंनि आखायाव फैसा 1500 दङ 1500 दङ लाफाथि माने आइ बिखुनजा नोंखौ निमाहा होबाय सोर बुंदों आइयादि आंखौ निमाहा होदों होननानै होमबा आइ बिखुनजा निमाहा होआखैबा अबावथ' एसेबां 1500 मानि फैसा मोनबोखो नोङो बिबारि बिनानावा आंनो 1500 फैसा होदों बिबारिया नोंसोरबायदि नङा रावबो अनाबाबो आंखौ बिबारियाव अनो मोनथिबाय आंनि असे बिमायानो आंनि दुखुखौ जेबोखौनो केयार खालामबावाखै बिबारियासो आंनि दुखुखौ केयार खालामदों मोनथिबाय आंनि बिमाया आंखौ निमाहा होआखै आंखौ रायनासो हरदों न'सिमथ' थांनोनो मोनासै लामायाव लोगो मोनदोंमोन नाथाय आंखौ रायनासो हरदों बेनिखायनोथ' आइया नोंखौ बादा होखादोंमोननो माथो थांना होननानै नों थेवब्लाबो मानो थांनांगौ देनाय नों जेबो मिथिया आंसो मिथिगौ बेसेदि गरम बेफोरबायदि अबस्थायावबो नोंसोर आंखौ जेबो मोना जेबोखौनो मोनखाया नोंसोर आंखौ आं गरमाव थैयो थाङो सोरबाफोर आंनि थाखाय सानफेरदों मानो
नोंसोरलाय आरो बबा बुजि मोननो सानाखैमोन आं आइयादि आंखौ प्रेगनेन्सि टाइमावबो बेफोरबायदि होखारहरगोन माबा इदि बुंना हरगोन होननानै आं सानदोंमोन मा आइया आंखौ बेफोरबायदि अबस्थाखौ नुनानै अननाय फैगोन होननानै नाथाय गैया रावनियाबो आंनि फारसे अननाय गैया मात्र बिबारि आदैनियाल' दङ आंनि फारसे अननाय जायखौबा आं एसेबो नायनो हाया जायखौबा आं सानसे समाव धोखा होदोंमोन बै मानसियानो आंनो दिनै 1500 फैसा होबाय आजिखालिनि जुगावलाय सोरथ' थाइसेबो फैसा होखाया रावबो होआ नाथाय बिबारि आदै आंनो होदों नोंसोर मा बुजि मोननो फैसा गैयालै बिहामजो फैसा थाबालाय फेनखौ बायना होआलासिनो थागौमोन आरो फैसा थाबाबो थायाबाबो आंखौ रावबो मोजां मोनखाया आं मिथिगौ दाफाथि नों मानो बेफोरबायदि बुङो फैसा थाबाथाय जोंफोर बायना होआमोन नामा दा जोंनियाव आखायाव थाइसेबो फैसायानो गैया दे नोङो बांद्राय सानबाय थानाङा आं खामानि नागिरनोसै आं सासे लोगोखौ खामानि नागिरनो होनोसै आं न'आव थाबाय थाला बेफोरबायदि नोंलाय बेफोरबायदिल' बुङो थांनायानो थाङा माथो बिहामजो खामानिबोथ' मोननांगोन ना मानो मोना नागिरबा मानो मोना आरो खोनासं आं दानो थैनो गोसो गैया गोसोथ' दङमोन नाथाय आं आंनि गथ'नि थाखाय थैया दानो आंखौ नोंसोर सरखारियाव लांनो मोना जागोन दे नों टेनसन लानाङा आं दायोनो फन हरगोन र' लोगो सासेनो फालतु नङा दे थांनोबा थां बेफोरबायदि थाबाय थानाङा नों फैसा लां आरो फेना लाबना होफै आंनो थारैनो बिबारि नोंनि गोसोआ जोबोद मोजांमार लाफाथियाबो नोंनि दायनिगिरि आंबो नोंसानि दायनिगिरि थेवब्लाबो नोङो जोंफोरखौ अनदों बिबारि नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे आंनि हिन्जावखौ आरो आंनि गथ'खौ अननायनि थाखाय आंहा आंनि थंगाखौ लांथारगोनहाय आंनो नांगौ आंसो बायनायमोन सिखाव साला नोङो जोंफोरनि इसिङाव मानो हाबदों मा होनदों नोङो गुमा खफ्रि आंखौ नोङो सिखाव होनना बुंदों सिखाव नङा होमबा माथो नोंखौलाय माथो जोंफोरनि इसिङाव हाबनो होखायाखैमोन जों आइया थेवब्लाबो नोङो सिरि सिरि हाबखुमानानै माइरं खावनो फैदों र' दायो फन हरगोन र' आं लागायजोबना होगोन गुमा खफ्रि बे इसिङाव हाबनो आंहाबो मोन्थाय दङ मिथिबाय आंनि न'आव थानानै आंनि न'आव जानानै नोङो आंखौनो दादागिरि दिन्थिदों नोङो लाजिया गुमा खफ्रि जमुना आब' बे न'आ नोंनि नंला जोंनिसो मिथिबाय आरो सिखाव साला नोङो जोंफोरनि माइरं खावनो फैदों गुमा खफ्रि नोङो आंखौ सोबादों नोंखौ दानो मा खालामगोन नोङो आंखौ जेनेबा हा बांद्राय दादागिरि दिन्थिबाय थानाङा मिथिबाय दानो रायजोखौ लिंनानै नोंखौ होखारहरनो हायो आङो नाथाय आङो बेफोरबायदि खालामा मानोना आङो आइनि थाखाय बेफोरबायदि खालामा आइ आफानि थाखाय आरो नोङो आंनि न'निफ्राय ओंखारलांदो बे न'आ आंनिसो हामदों आब' सोबानाया बेफोरबायदिनो सोबाना होनांगौ जमुना आब'लानि न'आव थानानै नोङो जमुना आब'खौनो दादागिरि दिन्थिबावो गुमा खफ्रि बेखे बांद्राय खोथा बुंनाङा नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा मोनथिना लाखा नुदोंना आंनि न'आव थानानै आंखौनो दादागिरि बेखौना आं दानो होखारहरनो हायो नाथाय आङो आइ आफानि थाखायसो बेफोरबायदि खालामा मिथिगौना आङो जेब्लायबो अनज्लायना थानो गोसो जायो नाथाय बिसोरो नुवाखै माबायदि मानसिनि जात नङालै बिसोरो आब' मानो बेफोरबायदि हा आरो नोंनो लागायना होदोंना आइनि सिगाङाव उम्बिकिखौ गाज्रि होननानै नोंसोरखौबा हले आं दिनै नागारा दे लागायजोबना होगोन आं लागायहर दानो फन हरनानै खिन्थाहर मिथिबाय आं नोंखौ सोबादों होननानै ओइ गुमा खफ्रि नोंहा मानो एसेबो लाजिनाय गैयालै हा थांदो नोङो मालायनि न'आव थाबाय थानाङा आरो बे इसिङा ना आंनिबो मिथिबाय आंहाबो मोन्थाय दङ नाथाय नोङो आंखौनो सिखाव होनना बुंबावो आं आंनि न'आवनो मा सिखाव खावगोन नामा बे न'आ आंनिसो गुमा खफ्रि थांदो नों थानांला जोंहानि न'आव जोंहानि न' नोंसा नोमफाया जोंहानि आइखौ हाबा खालामना लाबोदों मिथिबाय आरो नोंसा आफायानो जोंफोरखौ गनायना लाखादोंबा नोंलाय आरो सोर मोन्थाय दङ दा जोंफोरनियाबो बे न'आव नोंहाल' मोन्थाय गैया आरो दाखालैनो बुंना दोनखाबाय आइया जोंफोरनि न'आव हाबनाङा होननानै नाथाय नोङो दिनै सिखाव खावनो फैदों माइरं खावनो हा आङो ना आं जेबो खावनो फैयाखै आङो आंनि थंगाखौसो लांनो फैदों नोंनि थंगा नोंनि जेबो गैला बे न'आव मिथिबाय गासैबो जोंनि गोजासो थला दिनै आइ गैखाय एसेबां लाइबारिदोंना नोङो मा एसेबां गाज्रि गोसोनिलै नोंसोरो बयथासार आरोबा आइ गैखाय नायगोन आंबो नोङो आंखौ दिनै सोबादोंना जमुना आरो अम्बिकी नोंखौथ' आं नागारखाला जेबो खालामनो हाया नोङो अम्बिकीखौ आं थानायाव
मा खालामगोन नोङो हा बुगोन होखारहरगोन जोंफोरखौ दानो रायजो लानानै ओरैबायदि नोंखौ बुहोनो हागौ आङो नाथाय बेफोरबायदि खालामा आङो मोजाङै थानो गोसोबा मोजाङै था सिरि सिरि था बांद्राय बखिबाय थानाङा एसेबोथ' लाजिनायबो गैया साननायबो गैया खोनासं गुमा खफ्रि आङो आइ आफानि थाखायसो बेफोरबायदि हाल्ला खालामा जेबो नाथाय एबारनिफ्राय जुदि नोङो आंखौ बेफोरबायदि सिखाव होनबावोना बा नोङो आंखौ दम होबावोना नों नायबाय था मुझसे बुरा कोई नहीं होगा थोहोम बेखियाखै थुदो लाथोंसै आंनि थंगाखौ बिसोरनो लाथोंसै जोंहा गोदान बायगोन औ आब' थौ गुमा खफ्रि नोंनि बायदि गाज्रि आखलनि मानसि नोंनि बायदि लाजिगि मानसि दुनियाव नुफेराखैमोन आङो खिथेर नोंसोर सानैखौ खिथेर लाथारगोन आं बदला नोंसोर साला गुमा खफ्रिखौ सहज साना लादों बदला आरो आंखौ दिनै सोबाना गालांदों नोङो जुमुना नोंसोर सानैखौ ओरैबायदि बदला लागोन ना नोंसोर सानख'नोनो हानाय नङा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोना जेबो गाज्रि मोननाङा मानोना दिनै ओरैबायदि गरमावनो थानो हायाखै आरोना थेवब्लाबो एसेबाबो बानायबाय आरोना बानायनोथ' एसेबो गोसोआनो गैयामोन भिडिअखौ बानायदोंबाबो ओरैबायदि खस्थ'यै बानायथारदोंना लोगोफोर ओरैबायदि गरम नोंथांमोननिथिंजाय बोथोरा माबायदि जोंनिथिंजाय खिन्थु जोबोद गरम आरोना अखाबो हानो रोंला फेन लानानैबो बानायजाया लोगोफोर आवाज होबाय थायो आरोना नङाब्ला एसे गोलाव बानायनो हागौमोन दा फेनबो लानो हाया नालाय ओरैबायदि खस्थ' जादों भिडिअ बानायनायाव ओरैबायदि गरम बुंनो नाङा आरो दिनै खेब्रै नामा दुगैबाय थेवब्लाबो गुसुआनो जायाखै आरो मोदोमानो दसेनो आरो गोलोमफिनो दसेनो गरम मोनफिनो ओरैबायदि गरम दिनै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर भिडिअआ गुसुंद्राय जाबाय जोबोद खस्थ' जादों आरोना गरमनि थाखाय हाला लोगोफोर आं ओरैबायदि गरम मोनबाय दे होमबा थाथ'लायदो ना नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनलायसिगोन